अनसुलि बिमा बिकास दैमारि। अनसुलि बिमा नों बेसे अनो, बावनो हाया आं नोंनि अननायखौ, नोंनि बै जोनोम होनायनि दुखुखौ, गोसोखाङो नोंनि सैनायखौ। सानस'हाया आं नोंनि अननायखौ, अनजिमा गैया नोंनि दाहाया। गोमोथाव मुलुगखौ दिन्थिबाय नों, लानानै बिखायाव दुखु अराय। खांबाय बाबाय फेदेरबाय फोरोंबाय, नों आंखौ अननायनि गोदै रावजों। आंनि गियान होबाय दिन्थिबाय नों, थांना थानायनि लामा दिन्थिबाय। मुलुगाव नागिरबाय आं जेरावबो, मोननो हाया नोंनि बायदि अननायखौ। आइ